हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो लादों मोनसे SBM टयलेटनि सोमोन्दै एबा जायफोरनाखि नोंथांमोना SBM टयलेटनि रांखौ मोनाखै एबा नोंथांमोना गोबां कमेन्टबो खालामदों जायफोरनाखि मोनबाय नोंथांमोना बेवहाय कमेन्टबो खालामनानै खोन्थादों जे मोनबाय बेवहाय जेसेबांनाखि एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेहाय मोनथारगोन बेबो नंखाया बेवहाय माखासे क्राइटेरिया गोरोबनांगौ बेनि गेजेरजोंसो नोंथांमोना मोननो हानाय जायो दायो बेफोरनि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन एबा माखासे एनालाइज खालामगोन लोगोसे जोङो बिनि एप्लाइ प्रसेस एबा गोदानै एप्लाइ जाबावो ना जाबावा बेनि सोमोन्दैबो मिथिनानै लागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट खालामबाय जे नोंथाङा चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम एबा नोंथांमोना बेल आइकनाव क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे मोनफ्रोमबो भिडिअ एबा इनफरमेशना नोंथांनिसिम थाबैनो सहैयो डाइरेक्ट बेंक ट्रेन्सफार हिसाबै नोंथांमोना पेमेन्टखौ मोननाय जायो आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना 2 किस्तियाव मोननाय जायो रांखौ बेहाय फार्स्ट किस्तिखौ नोंथांमोना मोननाय लोगो लोगो बेजों ससे माने टयलेटनि जा नमुना एबा मोनसे जेसेबां माने नोंथांमोना बेजों लुफुंनो हायो ससेखिनि बेखौ नोंथांमोना लुनानै बिनि गेजेरजों नोंथांमोना जिअ टिक खालामनांगौ एबा नोंथांमोना बेखौ खेबनानै हरनांगौ एबा बिनि गेजेरजोंनो नोंथांमोना सेकेन्ड किस्तिखौ उननि समाव मोननाय जागोन नोंथांमोननिसिम अर्डार पेपार फैगोन जे बेखौ जोङो फार्स्ट किस्तिनि गेजेरजों जों मा मावनांगौ बेखौ नोंथांमोना उनावहाय खौरां मोननो हानाय जागोन बिनिफ्राय जोङो गोबाङानो मोनाखै आरो गोबां मोनिफोरा फोथायाखै जे नोंथांमोना मिथिनानै लानो हायो जे बिनि माखासे बेनिफिसियारिसफोरा जाहैबाय 1.5 माने लाखल' नोंथांमोना मोननो हानाय जायो जायफोरनाखि क्राइटेरियायाव गोरोबो नोंथांमोना सर्ट लिस्ट जायो नोंथांमोना मोननो हानाय जायो बिनिफ्राय गोबां गुबुन गुबुन प्रब्लेम्सफोर थायो एप्लाइ खालामदोंबानो मानो मोना बेफोरबायदि गोबाङानो सानो न'खराव जायखिजाया सासे हाउस हल्डारा सासेल' मोननो हानाय जायो बिनिफ्राय गोबाङानो प्रब्लेम थायो आजिखालि माखासे रिलेसन्स एबा रिलेटिभ्सखौ जोङो आधार कार्डनि गेजेरजों एबा माखासे डकुमेन्ट्सनि गेजेरजों जों भेरिफाइ खालामनानै मोननो हानाय जायो जे न'खराव साबैसे एप्लाइ खालामदों एबा साबैसे एप्लाइ खालामाखै बेफोरखौ रिलेटिभ्सनि माखासे इनरलमेन्ट एबा माखासे बिबांफोरखौ बिथांमोना चेक खालामनानै नायनो हानाय जायो जे मोनसे हाउस हल्डनि गेजेराव साफ्रोमबो एप्लाइ खालामोब्ला बेवहाय माने क्राइटेरियायाव गाखोहैया मानो होनबा सासेल'सो मोननाय जायो नालाय हेड फेमिलि हिसाबै सासे मोनगोन बेफोरबायदि जायो आरो सासेनि नामाव आरो जायखिजाया फेमिलियाव बेफोरबायदि जायो बिनिफ्राय गुबुन गुबुन माखासे प्रब्लेमफोर थायो बेफोरनि गेजेरजों माखासे क्राइटेरियायाव गाखोनाय जाया बेनिखायनो खायसे मोनो एबा खायसे मोना जायफोरनाखि लाकि होनांसिगोन लाकि गोनां सुबुंफोरा एबा लाकि हिसाबै नोंथांमोना क्राइटेरियायाव खायसे खायसे गाखोबाय आरो मोनबायबो बेफोरबायदि बिनिफ्राय बेवहाय नोंथांमोना बेनिफिसियारिस हिसाबै मिथिनानै मोनखादों 1.5 लाखल' बेनिफ्राय गोबांथार माने बेनिफिसियारिसफोरा बेखौ एप्लाइ खालामनाय जायो बेवहायनो जोङो माखासे थालांनाय एबा माखासे मोननाय बेफोरबायदिया जायो दायो जोङो बियो क्लियार जाबाय बिनिफ्राय आरो कुइसन्स मोनसे दंबावो जे नोंथांमोना गुबुन गुबुन सोङो जे मा बिनि स्किमा 12,000 आरो सोरबाया बुङो माने 18,000 बेफोरबायदि बुंदों आरोना सिगांनि स्किम्स एबा एस्टिमेट कस्ट हिसाबै बियो 12,000 मोन बेनिफ्राय उननियाव 18,000 खौ बिथांमोना फावसार खालामनाय जादोंमोन बेनिफ्राय जोङो बेवहाय नुनो मोनदों जे 9,000 खरि जों मोननाय जादोंमोन दा मार्चनि नोंथांमोना नुनो मोनदों मार्चनि 3 तारिखआव नोंथांमोना हाबनाय गोबां जायफोरनाखि हाबजादों बिथांमोना मोनथिबाय जे मार्चनि 3 तारिखआव नोंथांमोना हाबदों खायसे खायसेनाव आरो खायसे खायसेनाव हाबाखै आरो सोरनावबा हाबदों मेसेजनि गेजेरजों मिथियाखै नोंथांमोना चेक खालामनानै मोनदों खायसे खायसे अब्ला दायो जों नायनोसै बिनि एप्लाइ प्रसेसा माबायदि बिनि अपसनफोरखौ जों नायनानै लानोसै नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो अब्ला इन्टारफेसआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना बेवहाय लगइन खालामनांगोन जे नोंथांमोना जेब्लानाखि नोंथांमोना अलरेडि रेजिस्टार खालामखानाय अब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होनानै बेवहाय गेट अटिपि दङ बेहाय गेट अटिपिआव क्लिक खालामनानै अटिपिखौ नोंथांमोना बेयाव इन्टार खालामगोन बेनिफ्राय बेवहाय केपचा होनानै नोंथांमोना साइन इन खालामगोन एबा लगइन खालामनानै नोंथांमोना बे पर्टेलनि सिङाव हाबनो हागोन आरो एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन बेनिफ्राय जायनाखि नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै लायाखै अब्ला नोंथांमोना साइन इन बेहाय गोजौआव नुनो मोनदों बे साइन इनआव क्लिक खालामनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै लानांगोन जे नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बिनिफ्राय दायो आं अलरेडि रेजिस्टारखा हिसाबै बेवहाय आं लगइन खालामनोसै दायो मबाइल नाम्बार होबाय बिनिफ्राय गेट अटिपि बेहाय क्लिक खालामनानै होगोन दायो अटिपि फैबाय बेखौ कपि खालामबाय बेनिफ्राय दानिया बेवहाय अटिपिखौ इन्टार अटिपि अपसन नुनो मोनदों बेयाव क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै जोङो बेवहाय केपचा नुनो मोनदों केपचाखौ बेवहाय टाइप खालामनोसै दानिया दायो केपचाखौ क्लियार होबाय बेनिफ्राय साइन इनआव क्लिक खालामनानै होनोसै बेनिफ्राय नोंथांनि प्रफाइल गासैबो बेवहाय एड्रेसखौ लानानै बेवहाय श' जागोन बेनिफ्राय नोंथाङा लेफ्ट साइडजों 3 लाइन्स नोंथाङा बाव नुदों कर्नार टप कर्नार बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथांनि एप्लाइखौ खालामनो हागोन एबा
एप्लाइखौ जागायनो हानाय जागोन। बेवहाय नुदों नोंथांमोना निउ एप्लिकेशन अपसन नुनो मोनदों। बेनिफ्राय भिउ एप्लिकेशन जायनाखि नोंथाङा सिगाङाव जा एप्लाइ खालामदों एबा साबेसेनि एप्लाइ खालामदों बा गावनि इन्डिभिजुवेलि एप्लाइ खालामनाय दङब्लाबो नोंथांमोना बे भिउ एप्लिकेशनाव नायनो हानाय जागोन। बिनि बेसेबांनाखि आवगायदों बिनि प्रसेसा बिनि एप्र'भा बेसेबां आवगायदों स्टेप बाय स्टेप नोंथांमोना बेवहाय श' जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो थाखाय गोजौआव नुनो मोनदों निउ एप्लिकेशन, बेहाय क्लिक खालामनानै होगोन। दायो नोंथाङा क्लिक खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि क्राइटेरिया हिसाबै नोंथाङा बेहाय क्राइटेरियाखौ नोंथांमोना खनसे नायनानै लानो हायो। जे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों इलिजिबिलिटि क्राइटेरिया अफ बेनिफिसारिस, जोङो सोर एप्लाइ खालामनो हायो सोरबादिया आरो माबायदि बिनि क्राइटेरियानि सोमोन्दै नोंथांमोना नायनानै खनसे लाग्रोनो हानाय जागोन। बेवहाय अनलि नोंथाङा SC एबा ST टाइपनि एबा SC ST हाउस हल्ड जायनाखि नोंथांमोना 4 टाइपनि एबा BPL केटेगरिनि, अब्लानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हायो। बेनिफ्राय लेन्डलेस एबा लेबार पार्सन्सफ्राबो नोंथांमोना बेहाय एप्लाइ खालामनो हायो, बा स्मलानो जा मार्जिनेल फार्मार्सआनो जा बेखौ एप्लाइ खालामनो हायो। लेन्डलेस बिथांमोनहाबो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जायो। बेखायनो जोङो बेखौ एप्लाइ खालामनानै लानाया मोजां, एबा दाबो बेनि एप्लाइ प्रसेसा सोलिगासिनो दङ। नोंथांमोना मोना एप्लाइ खालामनानै दोननो हानाय जायो। दायो जोङो नैबेहाय निउ एप्लिकेशनाव क्लिक खालामनानैनो जोङो बे इन्टारफेसखौ जोङो मोननो हानाय जादों। जोङो बेबायदि इन्टारफेस मोनोब्ला नोंथांमोना बेवहाय मा फिलआप खालामनांगौ नायनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय नोंथांमोना स्टेट नुनो मोनदों, स्टेटखौ नोंथांमोना बेहाय सिलेक्ट खालामदो, एबा बेहाय अलरेडि सेलेक्ट जानानै थाखागोन। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामनो हायो। ब्लक नेम, बेनिफ्राय नोंथांनि पन्सायतनि नाम एबा VGDC, बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय भिलेजखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों हेबिटेशन्सनि नेम, बेबो भिलेजानो जायो, बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। हेबिटेशना नोंथांनि भिलेजनि गुबै नाम जागोन। बेनिफ्राय बेवहाय सेक्सन B दङ, टयलेट अनार्स पार्टिकुलार्स, माने जायनाखि टयलेटनि बिगोमा एबा केन्डिडेट, नोंथांनि बेवहाय नाम नोंथाङा बेहाय टाइप खालामनांगोन। जे नोंथांनि आधार कार्डआव जे नाम दङ बेजों सेम नोंथांमोना बेनि लेटार्सफोरखौ माने मिस्टेक खालामनो मोननाय नङा। बेनिफ्राय नोंथांनि आधार कार्डनि नाम्बार, बेहाय नोंथाङा कनसेन्ट दं मोनसे, बेखौ टिक मार्क खालामनांगोन। ओमफ्राय भेरिफाइ खालामनांगोन नोंथांनि आधार कार्डखौ बेहाय क्लिक खालामनानै। दायो भेरिफाइ आधार बेहाय क्लिक खालामनानै होनोसै। दायो भेरिफाइ जाबाय। नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों बे भेरिफाइ अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों भेरिफाइड साक्सेसफुलि। बेनिफ्राय दानिया नोंथांनि फादार्सनि नेम, बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनानै दानिया नोंथांमोना केटेगरि, बेहाय केटेगरि दङ। बेनिफ्राय साब केटेगरि, बेखौ टाइप खालाम एबा सेलेक्ट खालामनांगोन, बेयाव अपसन दंखायो। बेनिफ्राय नोंथांमोना साब केटेगरिया जाहैबाय ST बा SC OBC, बेफोरबायदि नोंथांमोना जोंहा ST हिसाबै ST सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय गाहायाव दङ मा अपसन दङ, कार्ड टाइप, नोंथांमोना कार्ड टाइपआ बेहाय अलरेडि गावनो भेरिफाइडनि गेजेरजों जाखांफैखायो। बेनिफ्राय बेवहाय कार्डनि नाम्बाराबो बेवहाय ब्लार हिसाबै नोंथांमोना नुनो मोनगोन, गावनो फैखागोन। बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेवहाय टाइप खालामगोन, इमेलखौ गाहायाव टाइप खालामगोन। जुदि इमेलखौ नोंथाङा होआब्लाबो जेबो नङा, मबाइल नाम्बारखौ नोंथाङा होआब्लाबो जागोन, बेवहाय जेबो मेन्डेटरि खालामाखै। जायनाखि नोंथांमोना गोजा गाबनि स्टार्ट बार नुनो मोनो, अब्ला नोंथांमोना मास्ट बि होथारनो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय एड्रेस नुनो मोनदों, बेवहाय नोंथांमोना एड्रेसखौ फिलआप खालामनानै होदो। दानिया जोङो नुनो मोनबाय सेक्सन C बेंक एकाउन्टनि डिटेल्स, नोंथांमोना बेवहाय IFSC क'ड नुनो मोनदों। IFSC क'डखौ नोंथांमोना बेवहाय बहायनांगोन। जुदि नोंथाङा मिथियाबा बेहाय नो इउर IFSC क'ड, बेनि गेजेरजों सार्च खालामनानै होनो हानाय जागोन। बेनिफ्राय जुदि नोंथाङा मिथिखायोबा जोङो बेवहाय टाइप खालामबाय, एबा नोंथांमोनहा पासबुकआव नायनानै बेवहाय टाइप खालामनो हागोन। अब्लानो नोंथांमोननि बेंकनि ब्रान्सनि नेमाबो गासैबो बेवहाय फैजोबगोन। दानिया नोंथाङा बेवहाय IFSC क'ड होनाय लोगो लोगो नोंथांनि बेंकनि नाम फैबाय, बेनिफ्राय ब्रान्सनि नाम एबा ब्रान्सनि क'ड बेबो फैबाय गाहायाव। बेनिफ्राय ब्रान्सनि एड्रेसाबो बेवहायनो फैबाय। बेनिफ्राय गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों एकाउन्ट नाम्बार, बेहाय एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना टाइप खालामनांगोन। बेनिफ्राय कनफार्म हिसाबै बेवहाय खनसेबाव फिन बे खनसेखौनो एबा बे मोनसे नाम्बारखौनो एकाउन्टखौनो नोंथांमोना रिटाइप खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांनि बेंकनि जा पासबुक एबा एकाउन्ट पासबुकनि फार्स्ट फ्रन्ट पेजखौ नोंथांमोना खेबनानै लानाय एबा बिनि फाइलखौ नोंथांमोना बेवहाय आपल'ड होनो नांगोन। बेवहाय नोंथांमोना फाइल साइजखौ नायदो, गाहायाव मा होननानै बुंदों बेवहाय PDF बा JPG-बाबो जायो, बा JPG एबा PNG-ब्लाबो जागोन। बेनिफ्राय बिनि फाइल साइजआ जाहैबाय लेस देन 200 KBनिफ्राय फिसासिन जानो नांगोन, बिनि देरसिन जानो मोननाय नङा। बेनिफ्राय 200 KBब्लाबो खुनुरुखुम बियो ग्रोब जागोन आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ अपसन नुनो मोनदों, बेहाय एप्लाइ खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामब्लानो नोंथांमोना गासैबो नोंथांमोननि इन्टारफेसआव जानाखि फिलआप खालामनाय बेफोर कारेक्टब्ला खेबसेनो एप्लाइ खालामदो, अब्लानो नोंथांमोना एप्लाइ साक्सेस